हेलो एभ्रिवान दिनैनि गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थानाय लोगोफोर लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोराव नायनानै एसेबाबो हमनो हाखादों दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों अमा राजा एबा दशरथ बर'नि डाइरेक्टेड होनायाव दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै फैदों। लोगोफोर बे बर' सावथुननि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों संदान। ओमफ्राय लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुनावनो गाहायै फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों दिनेश, अनसुमै, प्रिया, मेब्ला सिखारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे संदान आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामदों लोगोफोर। आरो बे बर' सावथुननि स्क्रिप्टखौ लिरदों सोमदोन बिथांजों लोगोसे अमा राजा बिथांमोनानो। लोगोफोर नोंथांमोनाथ' बे संदान आबुं बर' सावथुनखौ फार्स्ट एपिसडनिफ्राय लानानै लास्ट एपिसडसिम थामहिनबा जोबजासिम नायखाबाय आरो नुखाबाय नङा होमबा लोगोफोर। नोंथांमोना गोबाङानो बे संदान आबुं बर' सावथुनखौ नायनानै गोबाङानो अनसायदों। आरो लोगोफोर नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुननि फुल मुभिखौ नोंथांमोना गोबाङानो नायफिननो थाखाय एक्साइटेड जाना दंमोन जानांगौ। गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जाना दंमोन जानांगौ माब्ला नुनो मोनगोन बेनि फुल मुभिखौ होननानै। लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुननि फुल मुभिखौ रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर पार्ट 1 सिस्टेम बिथांमोना रिलिज खालामनानै होबाय। फुल मुभि द्राय नङा लोगोफोर आरो दंबायो आरो बिथांमोना पार्ट 2 सिस्टेम रिलिज खालामबावगोन बिथांमोना। लोगोफोर नोंथांमोना जुदि दासिमाव बेनि पार्ट 1 संदान आबुं बर' सावथुन फुल मुभिखौ नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला बबसुलि कमेडियान इउटुब चेनेलनि गेजेरजों बयबो थांनानै नायहैफिननो हागोन लोगोफोर आरो नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 2 फुल मुभिखौ नोंथांमोना नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जानानै दं नामा? जुदि नोंथांमोना एक्साइटेड जानानै दङब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। बेनि फुल मुभि पार्ट 2 खौबो बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होगोन बबसुलि कमेडियान इउटुब चेनेलावहाय रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर। लोगोफोर लोगोसे नै दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामना होयोब्लानो जाबाय। आरो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय लोगोफोर। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान बर' सावथुनफोरनि आरो मिउजिक भिडिअफोरनि शर्ट मुभिफोरनि आपडेटखौ आंनि बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो।